जय भोलेनाथ, जय शिव शंभो, हरिओम, जय श्री महाकाल भैरव। जोतो नोनो कैसे कक सानो मिनायो तांकाई कक हुकाई प्रत्येकटे पारिबारिक एवं परिबारनि कक नायदि ओ हासाकाव गोबांमा बरक चिकन मिकन थेटेक मेटेक नुखुंगाम को उंलायो चिकन मिकन कक तै कक एलायो बांलायो हायफानो मायने माखाय सलारंनो दुसिरुगो एवं सलारंनो दुसिरि जागो किन्तु सलारक जे जागा पाना थांतो कलमते खिखलाई सामुं खैतो चारिना खारिना बिहिक नि बाबेनो हनै आजिबो बुइनो नगो सुवाग नङै फानो क्लाय तंथो सुवाग नंते दैफाना आनि बसाना बाहायके परिनानै आनि बसाना बाहायके गनानै बराबो चिन्ता खै सामुं हुमुं बताङो इंगाकै बुरि रंके आबनो सिया बसा तंगा आसाके पाके बटके परि पन्नानि आबरक सेमिया बुरि रक तेगेसको बिनि सामुं माया बिनि चुमुं माया बिनि कामुं माया इंगाकै बो आरबरा इंगाकै बनि बसायकेबा जारिमुं खारिमुं बसा बतै परिनानि नुखुं थनामनानि आबदा नायनाय तैननो कानमुं सुमुरिनानि बो निनि सानमा मदेरि मायाकै थिगै पाना रै जामानो आमा हायरगो आमसक बायनो नक गगो उनकरवा केरें करां लायै मा फाना फाना कलखाय हका साहलाय बुंनि बुमा फाना बुमा बुफा थामुंनानि जागा उल्टासे तेबो जोरिकै अमा हाय नुखुं पाइनाय थामुं नरनो जतनो साबो आं जे आन नगो फायखानाय रनबो म हाय बुरि रंनो वाइसे बायनो वन साइड डाइवर्स खैरि मानो समस्या करी कारण दीर्घ टाइम गागाय वाइने वाइथाम फरगै नायदि वाइने वाइथाम फरगै नाय या गागाय बनि निने लाइव कोनो ननि नुखुं बसंसारिनाय मैया संसारिनाय बुया सिलारक प्रत्येकटे सिलारक श्री राम हायकेनो तंगो देव देवता हायकेनो गुंकoi तंगो तांगे गागाय बलंगो थांबो सामुं खायबो वा बालबो काट बालबो बिहि बसाना सारिनानि बसाबतिनो पुसिनानि परिनानि तरिनानि आबो चिन्ता तंगो बुंथानि बक्रगो गाय सिलारकनो प्रत्येकटे जागा हांजेता हांदि गाय बुरि रखंगा करमदि बिनि बकी सीता हाय ngै नायना मुसंका बकुनो जीवन सीता हायके वान्स वाड वान्स खना जे सीता बुसुक पवित्रता तम बुसुक बसायना सेवा खायनाय बुसुक चरण नमै गुनाय महाय बुरै जुदि सैनो आमसकनो ग्रहण खैमिया बसायनि बागै दिल्ली वान्सुबि मिया गाय आबनो सातायके रहमानो तांगे बबनि लाइव कुनो पुरै नुखंसो उल्टा बाय थांनाय अजराव ताय कसारो मा फानो प्रत्येकटे समय समयो मा फानो फोन खायका गाय बनि मा फाबाय कक सालायो गाय तेबनो नि नुखं खुलुंनाय तांगे नकनि समस्या नगनो समाधान नंगो नकनि समस्या बसायबायनो समाधान नाय बिनि समस्या बुमा बुफाबाय समाधान निया बनि बसायबायनो समाधान नंगो बनि बसायबायनो समाधान नाय समस्या किन्तु मा फानो साय समस्या समाधान निया तांगे नुखं आलादा कायर ब रहका माने नुखं खाय तंगसि बिनि रहता गाय आंगाबरं साव जारा ताय परिबारनि तै चिकन मिकन पारिबारिक नितैया हायै जे बिपद आबरनि आनर काफैनाय न आम हागे कोनो कापनि नंगे नर व्यक्तिगत नाव बुजिनाय मन बुजनाय मन जदि खरकसना साइ बुजिया तनि कथाम साइ रेदि शेयर खायदि बरकन शेयर खायमानि यागलो ताम खायनाय गोबांमा कुसुक लेभेलनि आइनो तंग कुसुक लेभेलनि जे रायदाव तंग बनि एगेन्स्ट दाइबु त्रिमानो अनन खायमानो जदि कखनाय आंकाय बांकंकाय नष्ट होयनि सिकांनो थामुक लायदि जतनना हामबाय जय महाकाल जय श्री महाकाल।